बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फंबाय रामसिंनि बै समाव जों अरनबारि गेजेराव थानानै बिथांमोननि जों फिल्मखौ नायोमोन, अब्ला जोंनि माखासे दुखु दाहाफोरखौ बिथांमोननि फिल्मखौ नायोबा जोंबो गोसोआव गोजोननाय मोनोमोन। लोगोसे दिनै गावनि बिमा बिफानि अननाय, गावनि बिसि अनसुलि बिसिनि गावनि गथ' गथायखौ दिनै नागारनानै, गावनि आंगो लोगोफोरखौ नागारनानै दिनै मानिबा दिनै दुखु दाहायाव बिथाङा माखौबा दिनै गोसोआव गाज्रि मोननानै समायना बुहुमनिफ्राय दिनै बिथाङा आनज्रायलांबाय। बिथांनि दिनै बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांनायाव बिथाङा बै आनज्रायलांनाय जायगायाव बिथाङा आलो गोजोनै थाहैनो जायगा मोनथों, बेखौनो आंनिफ्राय आं अरायसम बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। बेखौनो आं बुंगोन, दिनै फंबाय रामसिंनि बिमा बुंनाय बायदि रावै बिथाङा जेरैबायदि दिनै बेग बाहां खार'नां माखासे गावसिनि फिल्म इन्डास्ट्रिनि माखासे दिनै थैनोसै टाइमाव दिनै अरायसम जारिमिन बायदि लिरनानै दोनजानो गोनां जानानै थैनानै थांबाय। गावनि बिसिनि आखाइनिफ्राय रुटिना फरथा जानानै, गावनि बिमा बिफा गावनि गथ' गथायनि खाथियाव साहा लोंस्रांनानै, गावनि माखासे दिनै फिल्मफ्राव जेरैबायदि एक्टिं देखायनानै दिनै गावनि आगोमा जिउखौ बे संसारनिफ्राय आनज्रायलांबाय। रामसिंनि बिमानि बुंनाय बायदिबा बिथांनि देहायाव निम'निया जाम जादों होननानै जों बुंनो हायो। निम'निया जाम जानाया ओरैबायदि जों बै समाव खोनाबोदोंमोन, जेब्ला जों बर' रायजो राजाफोरनि खाथियाव जों जेब्ला बेराय जों खोनादों आरो सोरखौबा जों नुदोंबो। जेब्ला थैनोसै टाइमाव निम'निया जाम जानायफ्रा सोरबाया खार'ननानै थैयो, सोरबाया बिदिनो निम'निया अभार जायोबा माखासे फाग्लाफोर बादिबो जानानै थालाङो, सोरबाया दिनै खोमा बेंगा जायो, सोरबाया दिनै बिदिनो देहानि माखासे निम'नियानिफ्रायबो जानाय जों खोनादों। आरो जायफ्रा दिनै बिदिनो अनेक थैनोसै टाइमाव बे निम'निया मानसिखौ माने फाग्ला बायदि बखि होयो, सोरबाया ड्रेस पाति खुनानैबो खारलाबायनाय जायो। बिदिनो गावनि उन्दुनाय जायगानिफ्राय अबेबा खार'ननानै थैहैनाय, अबेबा दिनै दंफां साफ्राव दिनै गाखोलाबायनाय, माने निम'निया माने मानसिखौ ओरैबायदि सिङाव गरम खालामनानै मानसिनि देहाखौ माने सिङाव अर खामनाय बायदि खामहोनानै मानसिनि जिउखौ फोजोबलाङो। बिनि थाखायनो अरायसम जाय बिथांमोना दिनै फिल्म इन्डास्ट्रिफोरजों दिनै जायफोर दिनै माखासे कालसारजों गोबानानै गुबुन गुबुन जायगाफ्राव दिनै फिल्म बानायनो थाङोब्ला, माखासे एक्टिं बानायनो थाङोब्ला जाहाथे जानाय लोंनायखौ सांग्रां जायो, दै गुसुफोरखौ जाहाथे अबेबा दैमाफोरनि दैखौ दालों। बेखौनो आं बुङो, जों जेब्ला अरनबारियाव थायो अब्ला जोंनि दैया गोदौनो गोनां जायोमोन। गोदौनाय दैखौ जुदि लोङालासिनो जुदि ओरैनो लोगोनो फुदुंना होयोबा, सोरबा दिनै दैदेनगिरिनो गोदौयै दैखौ लोंहोयोबा, आरो जोंनि थानाय केम्पफ्राव दै गोदौयै दैफोरखौ लोङोमोनब्ला, आरो जों अबेबा लामा थाबायोबा बथलाव गावबा गाव दै गोदौनायखौ सोनानै लानो गोनां जायोमोन, जाहाथे लामा सामानि दैखौ लोङोबा पानिस लानोबो गोनां जायोमोन। बेनि थाखायनो आं खावलायो, साननैसोनि सिगां जों खोनादों बिथाङा एक्सिडेन्टबो जादोंमोन। बे एक्सिडेन्ट जानायाव देहानि माखासे बिथोराव देहायाव आघात जादोंमोन, बिथाङा मोजां ट्रिटमेन्ट लानो हायाखै, आरो न'खरावबो गोनां माखासे सोलिनो हानाय न'खरखौ जों नुहुराखै। बेनि थाखायनो आं खावलायो, जायफोर बै समनिफ्राय दिनै बर'नि माखासे कालसारखौ, बर'नि माखासे दिनै फाव फेसनखौ सोरबा सरकारनि हेफाजाबफोर मोननांगौखौ मोनाखै, नाथाय जों दिनै बिटिआर एकर्ड, बिटिसि एकर्डआव जों खोनायो फिल्म जगतनि कालसारनि मानसिफोरनि थाखाय दिनै बेफोरनिबो रां रुफा दं होननाय जों खोनादोंमोन। नाथाय जों दिनै बिटिआर एकर्डनि उनाव जायफोर बै समनिफ्रायनो जों जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो दिनै कालसारजों फिल्म जगतजों दिनै जाय बिथांमोना खस्थ' खालायबोदों, बिथांमोनहा दिनै सरकारनि जेबो हेफाजाब मोनाखै। बिथांमोना दिनै अबेबा दिनै देहानि थासारिया अलखदफ्राव दिनै हेफाजाब मोनाखै। नाथाय जों दिनै फैयै जाय बिथांमोना खस्थ' खालायग्राफ्रा दिनै सरकारनि माखासे हेफाजाबनि लामाखौ नुनाय लोगो लोगो दिनै बिटिआरनि प्रमद बर'नि
मेडामासो दिनै फिल्म इन्डास्ट्रि मोनसे खालामलायबाय। अब्ला दिनै लामा दं नामा फिल्म इन्डास्ट्रियाव दिनै एसेबाबो रां रुफा खामायनायनि लामाखौ दिनै लोगो लोगो दिनै सासे बिटिआरनि दैदेनगिरिनि दिनै फेमिलिया दिनै फिल्म जगतनि दिनै इन्डास्ट्रिखौनो खालायलायबाय। अब्ला बै समनि बिथांमोनहा दिनै दुखु दाहा खस्थ'जों दिनै बर'फोरनि माखासे जारिमिनफोरखौ माखासे दिनै फिल्म जगतनि मानसिफ्रा दिनै बै समनिफ्रायनो नाजाबोनायफ्रा दिनै हेफाजाब मोनगोन ना मोना बायदि। आरो बिटिआरनि बाहेराखौथ' आं बुंला, बिटिआरनि बाहेरानि मानसिफोरखौथ' आं बुंबावला। जेरैबायदि गुफुरनि माखासे फिल्म जगतनि मानसि, सनितपुरनि फिल्म जगतनि मानसि, सानजानि जगतनि मानसिया बिटिआरनिफ्राय हेफाजाब मोनलांगोन ना, नैबेखौसो आंनिफ्राय सोंलु। दिनै गावनि बिटिआरावनो दिनै सरकारनि फिल्म जगतनि मानसिफ्रा, कालसारनि मानसिफ्रा दिनै एसेबाबो हेफाजाब मोननायनि दिनै सरकारनाव दं। नाथाय बेखौनो दिनै बिथांमोना मोनाखै। अब्ला बिटिआरनि बाहेरायाव गुफुरनि, धेकियाजुलिनि, राङापारानि, सानजानि बिटिआरनिफ्राय फिल्म जगतनि मानसिया मोनलांगोन ना, कालसारनि मानसिया मोनलांगोन ना, माखासे दामनाय देनाय, माखासे दिनै बिथांमोननि मुखुब नांगौ, माखासे गाननाय जोमनाय, अबेबा एक्टिंखौ देखायनो थाखाय दिनै ड्रेस बायनो गोनां जायो, बेखौ मोनलांगोन ना, नैबेबो आंनिफ्राय सोंलु। लोगो लोगो दिनै बै समाव जेब्ला प्रमद बर'आ सरकाराव गैयामोन, सरकाराव फैनाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'नि हिन्जावनि फिल्म इन्डास्ट्रिया दिनै रोखा नुबाय।